दिनैनि दिनाव बिसोरो अरुणोदयनि थाखाय अरुणोदयनि खोथाखौ लानानै बिसोरो पलिटिक्स खालामगासिनो दङ। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिसिनि गोथार एसेम्ब्लियाव नंखाय बाथ्रा होनो जोंसार आरो जनकनो एक्स ग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे। बिसोर बे पवित्र एसेम्ब्लि हाउसआव जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो। बियो प्रमान जाबाय खारन एइबारनि एसेम्ब्लियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो एक्स ग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै। इउपिपिएल सरकारा रायजो राजाखौ थगायदों आरो बिटिसिखौ फाननो नाजागासिनो। रुरेल डेभेलपमेन्टनि खोथाखौबो जों सोंदोंमोन। रुरेल कानेक्टिभिटि मा खालामदों 5 बोसोराव जिर' गामिनि रायजो राजानि थाखाय नांगौ लामा दथा इत्यादिखौ बिसोर खालामफुंनो हायाखै। जेरैथिंबो इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेइलर आरो जोंनि बिटिसिखौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ। फैगौ एप्रिल दाननि 8 खालाराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 5 बोसोर आबुं जागोन। बै सानखालि गिदिर लाथिख' मोननो थांगासिनो। एप्रिल मासनि 2025नि एप्रिल मासनि 8 तारिखआव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन इउपिपिएलनि थाखाय। बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटलि फेइलर एक गिदिर लाथिख' बिटिसिनि रायजो राजानो जेबो होनो हायाखै। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि राभापारा गामिनि जिरायसालि नब्लाङाव बिपिएफनि मोनसे मावफुं मेल जथुमा जायो। एमसिएलए मनमोहन ब्रह्मआ गाहायै नुजाथिना बिपिएफ राजखान्थिनि हान्जाया फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय परबतजरा जिल्ला हालामनि इयुथ आरो बिएसइउनि दोलोफोरखौ गोख्रों थाग थियारि खालामनानै दोलोखौ मोजाङै दैदेननायनि सायाव गोख्रों सावरायनायखौ मावफुं मेलनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। थांनाय 12 आरो 13 डिसेम्बरनि साननैनि हाबाफारिजों बिटिसिएलएनि गोजां बोथोरनि जथुमा जानायाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि सायाव बेरेखा दोलोनि 1 नं परबतजरा बियाबनि एमसिएलए मनमोहन ब्रह्मआ परबतजरा बियाबनि सोमोन्दै आरो गोबां बिफाननि सोंलु सोंनायाव इउपिपिएल सरकारा फोथायनो हायै फिननाय होन्दों होनना एमसिएलए मनमोहन ब्रह्मआ खौरां बिजोङाव फोरमायदों। 12 and 13 जोंहा बिटिसिआव एसेम्ब्लि जानानै थांबाय। होननो थाङोबा बे एसेम्ब्लिया जोबथा एसेम्ब्लि हिसाबैनो जोङो हमनानै लाजायो। खारन बिटिसिआव अलरेडि 5 बोसोरिया जोंहा जि फाइनान्सियेल इयार दंमोन बियो जोब्बायानो। गतिके बे जथुमाय बे एसेम्ब्लियाव जोङो परबतजरानि हिसाबैबो परबतजरानि बहुत खैथा गोनांथि सोंलुफोरखौ सोंनाय जाहैदोंमोन। बे सोंनायनि बिथोराव जोङो माखासे फिननायखौ जोङो फोथायनो हायै एबा माबानो हायै मोनाखै जोङो फोथायनो हायै एन्सारखौ जोङो मोनदों। आरो बिसोरो जोङो बारे बारे होनदोंमोन परबतजरानिखौ लोब्बा लाखिनानै जोंहा जोंसार आरो जनक सानै एनडिएफबि होननानै बुंनाय बा सानै सेंग्राफोर जोंहा जिहेतु बिटिआर जाखांनायनि परे सुक्ति जानायनि परे एनडिएफबि होननाय गैला। सानै जोङो सेंग्राफोरखौ जिउ खोमादों। बेनि बिथोराव सासेया जोंनि परबतजरानिनोमोन। बिसोरखौ जोङो जवा 2 बोसोरनिफ्रायनो जोङो बिसोरनि थाखाय बिसोरनि एनकाउन्टार खालामनानै बिसोरखौनि जिउ खोमानायाव बिसोरनो मा अनसुंथाइ होदों सरकारि फालरफोरा बेसेबां एक्स ग्रेसिया होदों बे खोथाखौ जों बारे बारे सोंलुबाय थादोंमोन। बिसोरो सरकारि पक्षनिफ्राय प्रमद बर'नि सरकारा फेरेंगानि डिपार्टमेन्ट जिहेतु गोग्लैयो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन बिथांमोनहा थायोमोन फरेस्ट फेरेंगाजों लोब्बा लाखिनानै थाफायोमोन। बे
खोथाखौ बियो मालाबाबो तथ्य सहकारे बिथांमोनहा एक्स ग्रेसिया होदों होननानै बुंनायनि तथ्यखौ जोंनो 2 बोसोराव बिसोरो दासिमबो दाखिल खालामनो हायाखै बेनो प्रमाण जे बिसोरो खुगाजोंल' पवित्र एसेम्बलियाव BTC नि एसेम्बलि हाउसआव बिसोरो खुगाजों जे खोथा होनदों पवित्र हाउसआव जे खोथा होनदों जे जोंसार आरो जनकनो एक्स ग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे बिसोर बे पवित्र एसेम्बलि हाउसआव जोंनि BTC नि एसेम्बलि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो बियो प्रमाण जाबाय खारन एइबारनि एसेम्बलियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो एक्स ग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै थिग बेबादिनो जोङो पर्बतजरानि दा आथिखालाव पर्बतजरायाव मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि उधाव जागासिनो दङ पर्बतजरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस DFO अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि EM जानानै बिथाङा गावनि पेदाव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेदाव लिरै प्रत्येकता DFO अफिस आरो प्रत्येकता रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन नाथाय फेरेंगाया होनो हायाखै जोंनि पर्बतजरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ जोंनि पर्बतजरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ फेरेंगानि पेदाव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ बेफोरबादि सोंलुखौ जों सोंदोंमोन नाथाय फेरेंगाया बेनि खुनु जुक्तिखौनो बियो होनो हायाखै बियो very आनफर्चुनेट आरो जों बहुत खोथा सोंदोंमोन हानि हा पाट्टा होनायनि खोथाखौ जों सोंदोंमोन बिसोरो मानसिनो 2,500 मानसिनो हानि पाट्टा होनायनि नाम सहकारे जोङो दाखिल खालामनो तथ्य दाखिल खालामनो थाखाय बेखौबो जोङो बिथांमोननाव बिदोंमोन बेखौबो बिसोरो संखाल' होनदों आरो हानि सोरनो होदों बेखौ तथ्य बिसोरो होनो हायाखै बेनो प्रमाण जे बिसोरो नंखाय खोथा बुंदों बे 2,500 जे हा होदों हा पाट्टा होदों होननानै बुंदों बियो एक्चुअली हा पाट्टा नङा बियो जोङो बटवारा मोननायसो जोंहा मोनथाय प्रत्येकता बिमाया बिफानि हाखौ फिसाफोरनि नामाव ट्रेन्सफार जायो बे ट्रेन्सफारखौसो बिसोरो खालामनो हादों जायनि थाखाय बिसोरो हा होदों होननानै बुंनाय बे तथ्यखौ जोंनो होनो हायाखै रायजो राजाफोरनो मिसलिडिं मिसा खोथा बिसोरो होनगासिनो दङ 4.5 बोसोर कमप्लिट जाबाय 5 बोसोर एप्रिल मासनि 2025 नि एप्रिल मासनि 8 तारिखआव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन UPPL नि थाखाय बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटलि फेलियर एक गिदिर लाथिख BTC नि रायजो राजानो जेबो होनो हायाखै रुरेल डेभेलपमेन्टनि खोथाखौबो जों सोंदोंमोन रुरेल कानेक्टिभिटी मा खालामदों 5 बोसोराव जिरो कुनु गामिनि रायजो राजानि थाखाय नांगौ लामा दथा इत्यादिखौ बिसोर खालामफुंनो हायाखै जेरैथिंबो UPPL सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेलियर आरो जोंनि BTC खौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ जाहाथे फाननो हाया बेनि थाखाय रायजोफ्राबो दिनै BPF जों थाफानानै होबथागोन आरो दिनैनि दिनाव बिसोरो अरुणोदयनि थाखाय अरुणोदयनि खोथाखौ लानानै बिसोरो पलिटिक्स खालामगासिनो दङ UPPL आव थायोब्ला BJP आव थायोब्लासो अरुणोदय मोनगोन होननानै रायजो राजा आइजोफोरखौ बिसोरो हुलुस्थुल खालामगासिनो दं नाथाय दिनै रायजो राजाफ्राबो बेखौ मिन्थियो
फोथायो जे UPPL सरकारा बे आसाम गभर्नमेन्टनि बे अरुणोदय स्किमखौबो होफुंनाय नङा बियो जवा MP इलेक्शननि थांनाय MP इलेक्शननि मोनसे प्रलोभनमोन जे प्रलोभनखौ दिनैसिमबो जाफुंहोनो हायाखै आरो बे 0.3 अरुणोदयखौबो बिसोरो जाफुंसार होनो हानाय नङा बेखौ प्रत्येक जन आइजोआबो दिनै अनुभव खालामो गतिके BPF नि स्टेटासा दिनै बिराद स्ट्रं लैहोर रायजोआ एबार BPF को हाग्रामा महिलानि नेतृत्वआव BTC आव सरकार थिसनफिनगोन बेयो रोखा